खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारि नोंथांमोनखौ महिलारि वाइड एंगल चेनेलाव बरायबाय दिनै मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय दा आं दङ तामुलपुर डिस्ट्रिक्टआव लोगोसे आं थांनो नागिरदों कुनाल फंबायजों आंजों उदालगुरि जिल्लानि राइन' रिजर्टआव जोबोर मुंदांखा आंबो खोनाबोबाय थादों ससियेल मिडियायाव नुबाय थादों दिनै नायहैनि थ' नोंथांमोना नायलांबाय था ब्लगखौ जोङो कुनाल फंबायजों आंजों बिथांमोननि न'निफ्राय रेडि जाबाय थांनो थ' दा जाहैबाय बेलासिनि 2टा 2 बाजिबाय थ' बेनिफ्राय बेसेबां किल'मिटार फंबाय 25 किल'मिटार स' जुदि जों मोजां स्पिड लिमिट लायोब्ला 1 घन्टानि गेजेराव मोनहैगोन आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय थादो ब्लगखौ सफैथारबायानो नोंथांमोना केमेरानि सिगांथिं नुगासिनो दं बेनो राइन' इक' रिजर्ट ना फंबाय फंबाया बिराद खस्थ' खालामनानै बाइकखौ सालायबोदों आंनि बाइकखौनो लादों माने दाब्लिं फैदों आरोना जोङो आंबो लामाखौ सिनाया नालाय गोदान लाखानोसैब्रा बेहाय दैमाखौ लामारगोन लागोनब्रा मा बुंगोन नोङो मा बुंनाय जायो आरो गोजांबाय खिन्थु थाब थांनांगोन थाब थांनांगोन दे मालायफ्रा फैलायलायबाय माथो जोंना दासो आदा लकेलानो होनजायो 25 किल'मिटारल'सो जायो नालाय जोंनि न'निफ्राय लोगोफोर नै मोनसे इउनिक आइडिया नायसं नोंथांमोना बे माने दा हेलमेट सिखाव जागान थानायखाय कुनाल फंबाया नाय नैबे साइकेल लेडिस साइकेलनि लकखौ माबायदि लागायदों राइन' रिजर्टआवबो माने फैनायाव जों बेखौ जेरावखि थाङा लांफाखायोना दा गंनैबो रेडि दा बाइकार्सनि हेलमेट नै गप्र माउन्ट मोननैबो दंजोबो जेरै सेफटि ना सेफटि नायदो गैला बेखौ सोर लांनो बस'ना लांनांगोन उदालगुरि जिल्लायाव थानाय बे राइन' इक' रिजर्टनि मेन गेट सफैबाय बोथोरा जोबोर गुसु मानो होनब्ला बेवहाय पियर 100% पियर अक्सिजेन मोनगोन मानो होनब्ला बेथिं भुटान हादोराबो खाथियावनो स' एन्ट्रि फिसखौ जों बानायबाय कुनाल फंबाया बानायबाय पार पार्सन 30 रुपिस ना बेवहाय 150 बिगा गोसारना दं होनना बुंदों आं सिगाङाव इनफरमेसन लादोंमोन स' एक्जेक्टलि बेसेबां बिगा बेखौ मिथिला 150 बिगा बुंदों आंबो बांद्राय एक्सपिरियेन्स गैया स' बेनो राइन' इक' रिजर्ट उदालगुरि जिल्लानि जोबोर मुंदांखा ससियेल मिडियायाव नुबाय थादों थ' सिगां बोसोरनिख्रुइ डेभेलपसिन जाबाय बेवहाय आं इनफरमेसन लानायाव 8 मान्थ रानिं सोलिगासिनो थ' थांनाय फैनाय कमिउनिकेसना बे उदालगुरिनि मेन बे रङियाखिं फैनाय लामाया बेजों मा होनो बे डिमाकुसिनिफ्राय ओरैनो हाबबोदो आरो जा बिथांमोना अलरेडि टेनजिं बड'सा ट्रि हाउसआव फैखाबाय सारनि बेहाय सेमानो माने दिंग्रायनाय आरो लामायाना मोनसे लकेसनावनो स' भुटान हादोर स' नायनि माबायदि पार्कखौथ' मोजाङानो नांदों थ' बिदिब्ला फार्स्ट गेटनिफ्राय हाबग्रोनानैनो बेखौ पार्क नुदोंना बेहाय फेमिलि लानानै एन्जय खालामफैनो हागोन मानो होनब्ला गुवार स्पेस दङ 150 बिगानि गेजेराव दा नैबे बोथोराव बिबारफ्रा बारस्राजोबदों आरोना बिबारफोर बारस्राजोबदों नै नायनो हागोन बिबारफ्रा बारस्राजोबदों समायना सिगां कुनाल फंबाय नायलांबाय था नैया साफा जायगा एन्जयमेन्टनि गानै मोजां बेरायग्लांफैनो हागोन जोंबो बेरायनो फैदों नुनायाथ' मोजाङानो जायगाखौ मोजां नांदों बे मा मोनथिगौ सिख्लाफोरनि थाखाय बांसिन माबा बोनायलै मानसिखौ सेंग्राफोरनि थाखाय बारा गैया सेंग्राफ्रा बेनो बे पार्कआव सिख्लाफोर फैयो नालाय सेंग्राफ्रा फैयो आरो उल्थासो नियमा थारमाने नङा होमबा खोनादोंना आं कुनाल बिराद मोजां कमेन्ट होदो खोनादोंना लादो थारमाने बेहाय सेंग्राफ्रा जेबो माबा फैया फैनाय खार'ना जाहैबाय सिख्लाफोर नायनो फैयो बिबार नायनो फैयाथ' सेंग्राफ्रा दालाय जों मानो फैदो जोङो दा जोंबो बेनो एसे आंना गोसोआ बिदिनोमोन दे थेवबो सोलियो जुलना बेबायदि बाबु फिसा नानि फिसा थाबा बेबायदि जुलना माबानो हागोनलै फेमिलि लाना कुनाल बेनो आरो मेन पइन्टआ फेसबुक हिलायना होग्राया बेफोरनो आरो जरा थानानै जिरायनो नामदों ना सानैया आराम जिरायजागोनलै माथो सानैनि खाब्रा बियो सानै पइन्टखा होनबालाय दे जोंबो सासे खानाय गोलावखौनो साननानै ला दे ओरै जिरायबाय क्रेनो फट' दिखोनोसै नामा क्रेनो फट' लानोसै दे होमबालाय आं लाग्रा जागोनथ' पार पार्सन 300 रुपिस नामा 300 और आगे जिपलाइन ओइनिफ्राय ओरै फैगोन ना जिपलाइन This is life ना
बेनो साननैसोनि जिउ मिनि खुसि थानांगौ एन्जय खालामनांगौ समाव गावनि खामानिखौ मावनांगौ डिउटि इज बिउटि होननाय खोथा दंलै डिउटि इज बिउटिनो ओमफ्राय दखान गैयामोन आं फैबा दखान गैयामोन बे 4 साखानि पार्किं प्लेस बेफोरो ड्रेसनि फेसिलिटि जाजोब्बाय बै राइन' इक' रिजर्ट फाइनेलि न' स्मकिं जन दे न' स्मकिं जन मोजां नेचारेलनि सायाव सोनारना थानाय मोजां जायो बेबायदि अ बे फट' जन बे जाहैबाय न' स्मकिं जन बैफोर मायो बेफोर थानो हानाय नामा हर थानाय मेन टुरिस्ट थानायाथ' दासो थांगासिनो दं जोङो टुरिस्ट थानायसिम दासो थांगासिनो दं बेनो राइन' इक' रिजर्टनि मेन जानाय लोंनाय बेहाय आरोना दानिया जों मायाव थांदों एसे हाजो गोजौ मानखैनि दाहाय हाबगोन र' मेन टुरिस्ट थाग्राफोरथिं थांनि थारमाने बेफोर जाहैबाय लड्स एरिया टुरिस्ट थानाय क्लस्ड बेखिनिजाय बैनो बे माबाजों दुरुंनि माबा दं ब्रिज बेजों थाबायनो हानाय 100 रुपिस थ' गोजौनिफ्राय नायदो जायगायालाय गुवार ओमफ्राय गोजौनिफ्राय नायबा फिसा जायो बेफोरो लड्स बेखिनिजाय हाजो बारबानो भुटान फिसा थानाय स्टे हाउस बे सिंगेल फेमिलि गासैबो सापातनि गेजेराव आरो बे सापात बागान बेबायदि फिसा नायनो थाखाय नायबायदि मोजां नाय बेबायदि मोजां दंजोबो बेहाय आरो बे जाबाय बैबो बेफोरबो थ' फट' लानि दे साहाय गाखोनो मोना पारमिसन लानाय जादिया दै ओरैनो उथिबोबायलै आं बरिया बेबायदि थानो मोजां जागोनलै कुनाल गुड इभिनिं फ्रम राइन' इक' रिजर्ट फ्रम उदालगुरि थ' जों साहा लोंगासिनो दङ फंबायजों आंजों ओरैनो कुनाल फंबाय थ' कुनाल फंबायनि सासे साबसक्राइबार बिथाङा जोंनो बे अफार खालामदों आरोना बिराद मोजां जायगायाथ' मोजां फैनानै गोबाङानो लोंफैयो जोंबो लोंदों थ' मोनाबाय आरो फ्रेश अक्सिजेननि थाखाय जोबोर गोजांदोंना थांनांसिगौ थ' एसे ब्लेक जानो हागौ मानोबा लाइटिं कन्डिसना बांद्राय गैथ'वाना आं मोजां नांदों बेयाव फैनानै थ' सानसा जा बिथाङा बेबायदि रिजर्ट खेवना होदों माने मा होनो जों गोबां बिजि थायो थ' बिजि थानाय समनि गेजेरावबो सम दिहुननानै बेबायदि फेमिलिफोरखौ बेरायफैनो हायो थ' जा बिथाङा बेखौ सानखांनानै दिहुनदों बेबायदि माने ओरैनो गोग्लैसोनानै थानाय जायगामोन बेफोरखौ जुदि मोनसे माने एक्टिभिटिस माने टुरिस्ट एट्राक्सन प्लेसेस खालामनो हादों जाय माने मिथिंगाजों गोरोबना मावदों आरोना थ' बेनो मोजां नांदों आरो फिउचाराव मोजांसिन जाबावथो बे राइन' इक' रिजर्टआ आरो खोनानायाव दा 8 मान्थल'सो रानिं जागासिनो दङ आं आसा खालामो फिउचाराव मोजां जागोन होननानै थ' बिथांमोना भिडिअनि गेजेरजों नायना एसेब्लाबो इनफरमेसन मोन्दों आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक मोनसे शेयार खालाम लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला नायदो लोगोसे मोनसे प्रमिस खालामदों आंनि चेनेलाव क्वालिटिजों लोगोसे क्वान्टिटिखौ होनो नाजागोन बेनिखायनो आं गप्र मोनसे लादों नोंथांमोना सिगांनि भिडिअफ्राव नुखादोंआनो थ' जों कुनाल फंबायजों जों बेरायगासिनो सानैबो आरो फिउचाराव गुबुन जायगायाव थांनायनि मोनसे प्लेनिं दं चेनेला जोबोर स्ल' जादों माने साबस्क्राइबारनि साबस्क्राइबारनि गोनांथि दं मानो होनब्ला जों भिडिअ होबाय थायोब्ला नोंथांमोना जुदि साबस्क्राइब खालामनानै थांबा बिराद मोजां नाङो आरोना ओंखायनो आसा खालामो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ आरो मटिभ खालामगोन बेबायदि बर' रावनि ब्लगफोरखौ देखायलांबाय थानो थाखाय थ' उदालगुरियाव दंफैयो बेखायनो गेजेर उदालगुरिनि रायलायदों आरोना रायलायस्रानाय जास्रानाय होनना बुंनाय जालायलांदों स' जेबो नङा गाज्रि दामोन जास्ट ओरैनो बुंदों स' भिडिअआ बेखिनियानो बे मोननैसो फट' लानोसै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय थ' मोनाबाय बेसे जाखो आं खेबसे नायनि मबाइलाव 4:40 जाबाय थांबावनांगौ जों बेनिफ्राय डाइरेक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट बारनाटासिम फंबायनिसिम स' भिडिअआ गोलाव जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायदो मोजां मोनदोंब्ला लाइक होदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो थ' फैबाय थानाय गोदान ब्लग भिडिअ थाबैनो लोगो मोननायनि आसिजों बाय बाय जै बर' हारिनि जै